हेलौ लोगोफोर आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौ खुलुमबाय। दिनै आं नोंसिनि थाखाय मोनसे पिक आपडेट लाना फैदों, जेराव बियो जाहैबाय SSC GD कनस्टेबलनि। जाय बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो SSC GD नि साख्रिनि थाखाय नेनानै दंमोन, दा बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। मानोना दिनैनिफ्राय फ्रेश केन्डिडेटफोरनि थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनायनि लिंकआ एक्टिभ जाबाय। फै जों दा नायना लानि बोरै रेजिस्ट्रेशन खालामनांगौ स्टेप बाय स्टेप। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोजाङै मिथिनो मोनगोन। बेनि थाखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलां, जाहाथे जेबो प्रब्लेम जाया। गिबियावनो नोंथांमोना गावनि मबाइलनि क्रोमआव थांनानै लाग्रोनांगोन। बेनिफ्राय ssc.nic.in आव क्लिक खालाम। बेनि उनाव नैबे अपशनखौ नुनो मोनगोन नोंसोरो। बे पेजखौ नुनो मोनगोन। बेहाय दं नै लगइन आरो पासवार्ड होनो थिननाय। मानोना जाय बिथांमोना सिगाङाव रेजिस्ट्रेशन खालामखांबाय बे बिथांमोननि थाखाय। दा आङो फ्रेश निउ इउजारफोरनि थाखाय आं दा रेजिस्ट्रेशन खालामनो थांगासिनो दङ। फार्स्टआव नोंथांमोना नैबे रेजिस्टार नाव क्लिक खालामना लाग्रोनांगोन। बिनि उनाव नैबे पेजखौ नुनो मोनगोन जों। अब्ला जों बेहाय फुल जोंनि डिटेल्सखौ फिलआप खालामनांगोन। बेहाय दं फार्स्टआवनो डु इउ हेभ आधार कार्ड? आधार कार्ड दंना गैया? दंबा दं येस, आंनाव दं, आं होनसै आंनिखौ येस। बिनि उनाव दङ आधार कार्ड नाम्बार। नैयाव आधार कार्ड नाम्बार होनांगोन। बेखौ आं टाइप खालामना लानि आंनि आधार कार्ड नाम्बारखौ। आं आंनि आधार कार्ड नाम्बारखौ थुना लाखांबाय। बिनि उनाव दङ नेम। बेहाय गावबागाव नामखौ लिर। दानिया फैबाय नेक्स्ट भेरिफाइड नेम। नामखौ भेरिफाइ खालामनांगौ। न' होदो बेखौ। बेनि उनाव दं फादार नेम। फादार नेमखौ होदो। फादार नेमखौ भेरिफाइ खालामनांगौ। नेक्स्ट मादार नेम आरो मादारनि नामाबो मादार नेम होबावनांगौ। दा दङ डेट अफ बार्थ। डेट अफ बार्थखौ होदो आरो भेरिफाइड नामाखौ। दाना नेक्स्ट मेट्रिकुलेसन क्लास 10 नि। दानिया फैबाय नेक्स्ट एडुकेसन बोर्ड। नोंना बर्डआ मा? नैयाव क्लिक खालामना हो। गाहायाव बोख्लायलां। नैबेयाव दं नै बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम थुना हो। बेनि उनाव एडुकेसन बोर्डखौ आरोबावबो खेमसेबाव भेरिफाइ खालामबावनांगौ। भेरिफाइ खालामबाय आं। दा दङ नेक्स्ट रल नं। नोंनि रल नाम्बारखौ होबानो जाबाय बेहाय। नेक्स्ट दाना एगेन भेरिफाइ खालामबावनांगौ। दाना फैबाय इयार अफ पासिं। नों माला पासिं जाया? नों माला पास खालामा क्लास 10 खौ? बेखौ होबानो जाबाय। नेक्स्ट दाना जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो। मेल बा मेल, फिमेल फिमेल। भेरिफाइ खालामबावदो। लेभेल अफ एडुकेसन क्वालिफिकेसन नों बेसेबां पास जानाय? आंना अनलि मेट्रिकल', ओंखायनो आं मेट्रिकल' होबाय। नेक्स्ट दाना मबाइल नाम्बार। बे मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय गावबा गावनिखौ। एगेन मबाइल नाम्बार भेरिफाइ डाबल बुफिनबावनांगौ। दा नेक्स्ट दङ जोंना इमेल आइडि। इमेल आइडिखौ होदो गावबा गावनिखौ। इमेल आइडि होबाय आं आंनिखौ आरो एगेन खेमसेबाव होबावनांगोन इमेल आइडिखौबो। नेक्स्ट दाना स्टेट। लास्टआव दङ जोंना स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। आसाम स्टेटआ आसामखौ होबानो जाबाय। दाना फैबाय जोंहा। दाना नेक्स्ट जों मायाव थुनांगोन? नैयाव थुबानो जाबाय। नेक्स्ट नैबेहाय सेभआव थुना हो। सेभ। अब्ला नैबिदि पेजखौ नुनो मोनगोन जोङो। अब्ला बेहाय जोङो कनफार्माव थुना हो। लडिं जागासिनो दं पेजआ। दसे सम लागोन। दानिया नैबे पेज फैनायखौ क्लस खालामना हो। नैबे पपआपखौ नुनो मोनगोन। बेहाय अके दं, अकेखौ थुना हो। नेक्स्ट जों नैबे पेजखौ नुनो मोनगोन। एगेन जों फार्स्टनि पेजाव फैफिनबाय। नोंनि मबाइलाव थांनाय रेजिस्टार नाम्बारखौबो थुना हो आरो पासवार्ड थांनायखौबो क्लिक थुनानै नोङो लगइन खालामनो हासिगोन एबाराव। आं दा आंनि रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ थुनोसै। बेनि उनाव नैबे गोजौआव होनाय केपचाखौ थुना हो। जेड स्मल पि आइ स्मल डि केपिटेल एम। नेक्स्ट एबाराव लगइनखौ थुना हो। बेनि उनाव जों नैबे पेजखौ नुनो मोनगोन। बेहाय मा होनदों? डियर केन्डिडेट, दिस इज इयर फार्स्ट लगइन, प्लिज चेन्ज इयर पासवार्ड। बेहाय जोङो मोनसे गोदान पासवार्ड खालामना लानांगोन। नै अल्डआव मा थुनांगोन? नोंनि मेसेजाव थांनाय मोनसे पासवार्ड थांदोंमोन ना, बेखौ क्लिक खालामबानो जाबाय। नेक्स्ट निउ पासवार्ड। बेहाय नोङो नोंनि गोसो मथन गोसोबायदि पासवार्ड बानायना ला। पासवार्ड बानायनायनि माखासेनियाव डिटेल्स होनाय दङ, माखासे टिप होनाय दङ। एटलिस्ट वान केपिटेल लेटार, मोनसे गिदिर आखरनि जाथारनांगोन जोंना पासवार्डआ, आरो मोनसे डिजिट थानांगोन, नाम्बार थानांगोन, आरो मोनसे स्पेसियेल केरेक्टार जेरै @ हेशटेग स्लेश बिसोर थानांगोन आरोखि। नेक्स्टआव दङ जोंना एटलिस्ट 8 केरेक्टार। मा मिनिमाम जोंना 8 केरेक्टार जाथारनांगोन, बिनि खमावबा जानाय नङा। अब्ला आं आंनिखौ बानायना लासै।
दानिया साबमिटआव थुना हो। Your password has been sent successfully। आंना पासवार्ड जाबाय। दाना क्ल'सआव होदो। एबार एगेन लगइन खालामफिनबाव। फार्स्टनि पेजआ फैफिनबावबाय जोंना नै नोंनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ थुना लाबाव बेहाय। रेजिस्ट्रेसन नाम्बार, पासवार्ड आरो खेबसाखौ फिलआप खालामखांनायनि उनाव लगइनआव थुना हो। लगइनआव थुनायनि उनाव जोङो नैबे पेजखौ नुनो मोनगोन। बेहाय जेबो फिलआप खालामनांगौ गैया। दानिया नेक्स्टआव थुना हो। बिनि उनाव नैबे पेजखौ नुनो मोनगोन। बेहाय माखासे फिलआप खालामनांगौ दङ। दा नायलांबानो जाबाय। केटेगरिया जाहैबाय जोंनिया ST। नेक्स्ट दङ नेसनेलिटि। बाव क्लिक खालामदो। जोंना इण्डियान, सिटिजेन अफ इण्डियान। दानिया फैबाय आइडेन्टिफिकेसन मार्क। बे थुना हो गावबा गावनिखौ। मा दङ नोंनि मोखाङाव? माबाफोर दागो दं नामा? सबाय बिमा दं नामा? दानिया फैबाय डिसेबिलिटि। न'आव थुना हो। नेक्स्ट पारमानेन्ट एड्रेस। बे गावबा गावनि एड्रेसखौ थुना लाबानो जाबाय। नेक्स्ट दङ स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। आसाम होदो स्टेटआव। बेनि उनाव दङ डिस्ट्रिक्टआ जाबाय जोंना, आं आंनिखौ होनोसै, आंना डिस्ट्रिक्टआ चिरां। नेक्स्ट पिन। बेनि उनाव दङ इज प्रेजेन्ट एड्रेस सेम एज पारमानेन्ट एड्रेस। बेखौ येस होबानो जाबाय। येस बा येस, न'बा न'। बिनि उनाव सेभआव थुना हो। बिनि उनाव जोङो नैबे पपआपखौ नुनो मोनगोन। बेहाय दङ एडिशनेल एन्ड कन्टेक्ट डिटेल्स आर सेभ साक्सेसफुलि। बेयाव क्ल'सआव थुना हो। बिनि उनाव फैबाय फाइनाल साबमिट। फाइनाल साबमिटआव थुना होबानो जाबाय। सरि, नै आइ एग्रिआव थुनांगौ। फार्स्टआव बावदोंसो आङो। आइ एग्रिआव होदो टिक मार्क। बिनि उनाव फाइनाल साबमिट। नेक्स्ट बिनि उनाव जोङो बाव थुनांगोन। मबाइलाव OTP फैगोन मोनसे नोंनि मबाइल नाम्बाराव, अर नङाबा इमेलाव फैगोन। आं आंनि OTPखौ फिलआप खालामबाय इमेलाव फैनायखौ। नेक्स्ट बिनि उनाव नैबे खेबसाखौ फिलआप खालामला। बिनि उनाव साबमिट बटनाव थुना हो। साबमिट खालामखांनायनि उनाव नैबेबायदि पेजखौ नुनो मोनगोन। बेहाय दङ, बेखौ अके खालामबानो जाबाय। अकेआव थुखांनायनि उनाव जोङो नैबेबायदि पेजखौ नुनो मोनगोन। बिनिफ्रायनो जोङो जायखिजाया एसेनि आन्डाराव जबनि फर्म फैयोब्ला जों बेनिफ्राय एप्लाइ खालामनो हासिगोन। अब्ला लोगोफोर, SSCनि रेजिस्ट्रेसन खालामनाया बेखिनियानो। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ।